खुलुमबाय स्टुडियो आं रबन बसुमतारी बे समाव निसिमा बियाबाव बीपीएफ दलनि गिदिर खहा फिन निसिमा बियाबाव बीपीएफ दलनि गोबां मददगिरिफोरा यूपीपीएल दलाव हाबफैदों। रनजित बसुमतारी बिथांनि नुजाथिनायाव बीपीएफ दलनि सोद्रोमाफोरा यूपीपीएल दलाव हाबफैदों। जेसेनो बिसायख'थिया खाथिसिन सौफैदों एसेनो यूपीपीएल दलाव जयनिं हाबाफारिया सोलिगासिनो दं। रनजित बसुमतारी बिथांनि निसिमा बियाबाव यूपीपीएल दलनिफ्राय बिजाथि फोसावनाय लोगो लोगोनो रनजित बसुमतारीखौ देरहा होनायनि थांखिजों निसिमा बियाबनि गुबुन गुबुन दलनि गोबां मावथिफोरा यूपीपीएल दलाव थाद'नाय गैयै जयेन जागासिनो दं। नंगौ फिन आरोबाव दिनैबो रनजित बसुमतारी बिथांनि नुजाथिनायाव 14 नं निसिमा बियाबनि आनन्द बिथिनि प्राइमारि आइजोबारि गामियाव बीपीएफ दलनि सा 40निबो बांसिन मददगिरिफोरा यूपीपीएल दलाव हाबफैदों। गोबां समनिफ्रायनो गुबुन गुबुन बियाबाव गुबुन गुबुन दलनि मावथि सोद्रोमाफोरा प्रमद बर' दैदेननाय यूपीपीएल दलखौनो देरहासार खालामनानै फिन सरकाराव लाबोफिननो थाखाय सिगांबोदों एबा यूपीपीएलआव हाबफैदों। थिग बेबायदिनो दिनैबो रनजित बसुमतारी बिथांखौ देरहा होनायनि थांखिजों निसिमा बियाबनि बीपीएफ दलनि मावथिफोरा यूपीपीएल दलाव हाबफैनायखौ जों बे समाव नुनो मोनदों। जाहैबाय सिगां समाव आङो 17 बोसोर बीपीएफनिनो मेम्बार मावबोदोंमोन। ओमफ्राय बेवहाय गोबांथार माखासे जोंनि सिगांनि VCDC लेभेलनिफ्राय लानानै बिसोरनि खामानि मावबोनायफ्रा बारा थिग जाबोआखै। बे हिसाबै आङो दुखित आं बेक्तिगत मोनाखै गामि खाथि खालानि रायजो राजाफ्राबो मोननो हायाखै माखासे बुस्थुखौ। बेनि थाखाय आं दुखित आंबो होजोबनो हायाखै। ओरैनिफ्राय हरबासो आं होनो हायो नालाय नैबे बुस्थुनि थाखाय आं दुखु मोननानै आं दिनैनि बे गोदानै नुजाफैनाय यूपीपीएल प्रग्रामाव जयनिं जानाय जाबाय। खयजन जादों गासै? जोंनाव 14 दा बर्थमाननिखौथ' जों नुनो मोन्दों माने जोंनि नैबे थांलाय फैलाय लामा बे बुस्थुआवनो बिथांमोननि आखाइजों मावजानाय जादों आरोखि। सिगांनिखौ आं बारा माबाबोआखै मोनदांबोआखै मोनथिबोआखै। बिराद एसे बोरैबा दांख्लें गावसिनि पकेटावल' बिदि खालामनाय जादों। जाहैबाय सिगां समाव आङो 17 बोसोर बीपीएफनिनो मेम्बार मावबोदोंमोन। ओमफ्राय बेवहाय गोबांथार माखासे जोंनि सिगांनि VCDC लेभेलनिफ्राय लानानै बिसोरनि खामानि मावबोनायफ्रा बारा थिग जाबोआखै। बे हिसाबै आङो दुखित आं बेक्तिगत मोनाखै गामि खाथि खालानि रायजो राजाफ्राबो मोननो हायाखै माखासे बुस्थुखौ। बेनि थाखाय आं दुखित आंबो होजोबनो हायाखै। ओरैनिफ्राय हरबासो आं होनो हायो नालाय नैबे बुस्थुनि थाखाय आं दुखु मोननानै आं दिनैनि बे गोदानै नुजाफैनाय यूपीपीएल प्रग्रामाव जयनिं जानाय जाबाय। खयजन जादों गासै? जोंनाव 14 दा बर्थमाननिखौथ' जों नुनो मोन्दों माने जोंनि नैबे थांलाय फैलाय लामा बे बुस्थुआवनो बिथांमोननि आखाइजों मावजानाय जादों आरोखि। सिगांनिखौ आं बारा माबाबोआखै मोनदांबोआखै मोनथिबोआखै। बिराद एसे बोरैबा दांख्लें गावसिनि पकेटावल' बिदि खालामनाय जादों।